खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। हादोरनि राजथावनि दिल्लीयाव मोनसे गिख्रंथाव अर खामनाय जाथाय जादों, जेराव सा 11 सुबुंफोरा अरजों अबथिरा खामथारजानो गोनां जायो आरो साब्रै सुबुंफोरा गोब्राबथार जोखोम जायो। जाथायनि सोमोन्दै मोनथिनो मोननाय बादिब्ला, बिस्तिबारखालि हादोरनि राजथावनि दिल्लीनि आलीपुराव थानाय मोनसे पेन फेक्टरियाव हरखाबै अर नांखाङो, जायनि जाहोनाव फेक्टरि सिङाव थानाय माखासे केमिकेलफोरा गोबां गोबारै अर जोंखांनायाव फेक्टरि सिङाव खामानि मावबाय थानाय सा 11 मावथिफोरा अरजों खामजानानै सेवहांगार जायो आरो साब्रै मावथिफोराबो जोखोम जायो। साब्रै मावथिफोरनि मादाव सानै मावथिया जोबोरै गोब्राब थासारियाव दं होननानै मिथिना मोनदों। बे अर जोंनाया ओरैबायदि गिथावनामोन दि खाथि खालायाव थानाय गासैबो न'-बां आरो गारिफोरा अरजों खामफानानै दान्दिसे समनि गेजेरावनो सेवहांगार जादोंमोन। अरखौ खोमोरनो थाखाय जाथायसालियाव गं 30 दै टेंकार दैथायहरनाय जादोंमोन आरो गोबां नाजानायनि गेजेरजोंसो अरखौ खोमोरनो हादोंमोन। बे अर खामनाय जाथाया माबोरै जानो मोनखो दासिम रोखा मोनथिनो मोननाय जाथ'वाखै। बे अर खामनाय जाथायखौ मोनथिनानै दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवाल बिथाङा जाथायसालियाव नुजाथिहैनानै दुखु मोननाय फोरमायथियो आरो थैनाय सा 11 नखरनो साफ्रोमनोबो नखरफायाव 10 लाख रां, एसे जोखोम जानाय सानै मावथिनो साफायाव 20,000 रां आरो गोब्राबथार जोखोम जानाय थासारियाव थानाय सानै मावथिनो साफायाव 2 लाख रांहै अनसुंथाइ होगोन होननानै फोसावनानै होयो। बेजों लोगोसे पेन फेक्टरि आरो फेक्टरिनि खाथि-खाला थानाय गलाफोराव आरो न'फोरा खामफानानै सेवहांगार जाजानाय सुबुंफोरनोबो सोरखारा अनसुंथाइ होनाय जागोन होननानै फोसावनानै होदों। मैयानिफ्राय 2024 मायथाइनि थाखो 10 नि जोबथा मेट्रिक आनजादआ जागायबाय। देग्लायनि बे बारनि मेट्रिक आनजादानो जोबथा जासिगोन मानोना गोदान सोलोंथाइ बिखान्थि बादियै आसाम सोरखारा थाखो 10 आरो थाखो 12 नि सेबा आरो आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिल मोन्नैबो बर्डखौ सरजाबनानै गोदानै मोनसे आसाम स्टेट स्कुल इडुकेसन बर्ड खालामना होनाय जाखादोंमोन। देग्लाय बोसोरनि उननि फरायसाफोरा मेट्रिक आनजादखौ लिरनो मोननाय नंलिया। थाखो 9 नि बादियैनो थाखो 10 नि फरायसाफोराबो एनुवेल आनजादसो लिरनो नांसिगोन। आसाम सोरखारा फोसावना होनाय बादिब्ला देग्लाय बोसोराव गासै सा 4,27,922 फरायसाफोरा मेट्रिक आनजादखौ लिरदों। बिनिनो मैया इंराजि आयदानि आनजादआ जानानै थाङो, जेराव फरायसाया मबाइल आरो नकल लानानै हमजायोब्ला 3 बोसोरसिम आनजाद लिरनो मोननाय नङा होननानै सोलोंथाइ बिफाना गोरा नेम फोसावनानै होसेयावबो गोबां फरायसाफोरानो पकेट, बेल्ट, जुथा आरो बायदि बायदिफोराव गोबां नकल लाबोनानै आनजादसालियाव हाबनायनि सिगां चेकिं खालामनायाव हमजादों। बेबादि जाथाया कक्राझार हिनजावसा गोजौसिन फरायसालि आरो धुबुरी जिल्लानि आलमगन्ज गेरामारि गोजौसिन फरायसालिजों लोगोसे रायजोनि गोबां आनजाद मिरुफोराव जादों होननानै मिन्थिना मोनदों। बेनि गेजेरावनो मैयानि गिबि साननि इंराजि आयदानि सोंथि बिलाइया आनजाद जानायनि खावसे घन्टानि उनावनो लिक जादों होननानै खौरां बिजोङाव गोबाङैनो गोसारदों। मोनथिना मोननाय बादिब्ला काछार जिल्ला बासकान्टि नेनामिया आनजाद मिरुनिफ्राय इंराजि आयदानि सोंथि बिलाइया मबाइल वाट्सएपआव लिक जादों होननानै भाइरेल जागासिनो दं, जायखौ लानानै आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि ड. रनोज पेगु बिथाङा बे इंराजि आयदानि सोंथि बिलाइ लिक जानाय बाथ्राया नंखाय आरो ससियेल मिडियायाव गावखौ मुंदांखा जानो थाखायसो नंखाय खौरांखौ फोसावगासिनो दं होननानै फोरमायथियो बिथाङा। दा काछार पुलिस बिफाना बे भाइरेल जानाय खौरांखौ बिथा खालामनानै दायनिगिरिखौ नागिरगासिनो दं होननानै मिन्थिना मोनदों। दुखुनांथाव खौरां कक्राझार सोरखारि फरायसालिमायाव हायार सेकेन्डारि फार्स्ट इयाराव बिगियान आयदायाव फरायफुबाय थानाय सासे बर' फरायसुलिया मैया फुंनि समाव हरखाबै दंफांनि दालाइयाव दौलें लानानै थैनाय जाथायाव मोननो हादों। मोनथिना मोननाय बादिब्ला कक्राझार सोहोरनि बागानसालियाव दंफांनि दालाइयाव दौलें लागायनानै जिउ फोजोबनाय जाथायाव मोननो हानाय फरायसुलिनि मुंखौ दिपिका ब्रह्म होनना सिनायथिनो हादों। दा बे जाथायखौ लानानै
पुलिसा नायबिजिरगासिनो दङ। लोगोसे गोबांनियावनो सोंथि सोमजिखांदों दि दीपिका ब्रह्मआ हारसिं जिउ फोजोबनानै लादों ना सोरबा बुथारखोमादों। दा बे जाथायखौ रोखा मोनथिनो मोननाय जाथ'वाखै। पुलिस बिफाननि जाफुंसारनाय। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेश्वरनि बाङालिपारायाव सासे बर' गान्जा फालांगिरि हमनो हादों। मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों गोख्रों सिग्रोमनायाव गरेश्वर आउटपस्टनि एसआइ बानिकान्त पेगुनि दैदेननाय पुलिसनि हानजाया बाङालिपारायाव गोख्रों सेबनानै AS 01 BP 8976 नम्बरनि स्कुटि गारियाव लाबोखोमानाय गान्जाखौ हमनो हादों। पुलिसा मिथिहोनाय बादिब्ला हमजानाय सुबुङा उदालगुरि जिल्लानि बाहादुर आदर्श गामिनि 23 बोसोर बैसोनि सन्जय बर' होनना सिनायथि होदों। हमनो हानाय गान्जानि बिबांखौ 8 किल' 400 ग्राम होनना मिथिहोदों पुलिस बिफाना आरो मिथिहोबावदों दि गोबाव समनिफ्रायनो बेबायदि गान्जानि फालांगि खालामनाया सोलिगासिनो दंमोन। पाकिस्तान मुस्लिम लीग दोलोनि गायसनगिरि नवाज शरीफनि फंबाय शेहबाज शरीफआ नैथि खेबनि थाखाय पाकिस्ताननि गाहाय मन्थ्रि मासिनि थाखाय सायख'जाबाय। लोगोसेनो नवाज शरीफनि फिसाजो मरियम नवाज शरीफआ पाकिस्ताननि पान्जाब प्रभिन्सआव गिबि मन्थ्रि मासिखौ आजावसिगोन होननानै सुलुङाव फोरमायथिदों। मख'नो गोनांदि पाकिस्तानाव जेनेरेल एसेम्बलिनि फिथायखौ फोसावनाया सानसेनि उनावबो सोरनि दोलोआ सोरखारखौ दानाय जागोन बेयो रोखा जाथ'वाखैमोन। मानो होनब्ला पाकिस्तान जेनेरेल एसेम्बलिनि गासै मोन 266 मासियाव रावबो आबुङै मासि आवग्रिनानै लानो हायाखै। आगु गाहाय मन्थ्रि पाकिस्तान तेहरिक इन्साफ दोलोआ मोनदों 93 मासि। बिलावल भट्टनि पाकिस्तान पिपल पार्टी एबा PPP दोलोआ मोनदों 54 मासि आरो नवाज शरीफनि पाकिस्तान मुस्लिम लीग दोलोआ मोननो हादों 75 मासि। मोनसेबो दोलोआ आबुङै मासि मोननो हायैलाय आथिखालाव मोनथामबो दोलोआ आख' फाख' गोग्लैनो गोनां जादोंमोन। बबेबा मोनसे दोलोआ मोन 266 मासिनि गेजेराव 134 मासि मोननो हानायमोनब्लानो सोरखारखौ दानो हानाय जागौमोन। नाथाय गाहाय मन्थ्रि मासिखौ लानानै नवाज शरीफनि PML दोलो आरो बिलावल भट्टनि PP दोलोनि गेजेराव साननाय हनाया गोरोबलायैनि थाखाय क'आलिसन सोरखार दानाया गोब्राब जादोंमोन। बिनि अनगायैबो PML आरो PVP मोननै दोलोनि गासै दाजाबनाय अनजिमाया 129ल' जाहैदों। बिनिखायनो मोननै दोलोआ गावसोर क'आलिसन सोरखार दानोबो हाफुङा। नाथाय आथिखालाव गुबुन गुबुन फिसा फिसा हानजा एबा उदां बिजाथिनिफ्राय देरहाबोनाय एसेम्बलि सोद्रोमाफोरनि मादाव शेहबाज शरीफआ बिदि दोलोखौ लाफानानै क'आलिसन सोरखारखौ दानो हाबाय होनना मिथिना मोन्दों। बावैसो सान सिगां चिरां जिल्लानि भैकुनगावआव हा माफियानि नंखाय खौरां फोसावजादोंमोन। बे नंखाय खौरां फोसावनाय लेखायै दुखु सैनांनाय आइजो साजिलन बिबिया खौरां बिजोङाव फोरमायथिनाय बादिब्ला शामसुल हक मुंनि सासे सुबुंनो 40 लाख राङाव 1 कथा 15 लेसा हाखौ फानदोंमोन। नाथाय शामसुल हकआ साजिलन बिबिनो 4 लाख रांल' होग्रोदोंमोन आरो शामसुल हकआ आद्रा थाबावनाय रांखौ होनो गोबां गोलाव सम लायो। नाथाय उनाव शामसुल हकआ आद्रा थानाय रांखौ होआलासेनो हाखौ लायो। बेराफारसेथिंजाय साजिलन बिबिया गावनि मोननो गोनां आद्रा रांखौ होजोबनो थिननायलाय बिनि फिनजाथाइ महरैसो शामसुल हकनि फिसाज्ला फजल हकआ दानसे दाननैनि उनावनो साजिलन बिबिनि न' फारसे फैनानै दावराव दावसि सिगि सिग' खालामनानै गुफुर खाखोर एबा लेखा बिलाइयाव टिप सुहि लायो। बेबादि थासारिखौ नुनानै गामिनि रायजो राजाफोरा फजल हकखौ बुजायनो नाजादोंमोन। नाथाय रावनिबो बाथ्रा खोनासङालासिनो साजिलन बिबिखौ बुथारनायनि हुमखि होनानैसो दावराव जाथाइसालिनिफ्राय ओंखारलाङो। राहा गोथे जानाय साजिलन बिबिया पुलिस थानायाव थांदोंमोनब्लाबो दा पुलिसा बिजिरसालिनि आयेननि राहा लानो बिथोन होदों। दा बे जाथायखौ लानानै राहा गोथे जानाय साजिलन बिबिया थार बिजिरनायखौ मोननो हागोन ना हाया बेयो मोनसे गिदिर साननो गोनां बाथ्रा जानानै दं।
आसामनि मोनथाम सोरखारारि मावख'आ थाबैनो बन्द जानायनि लामायाव। बिनि इसाराखौ होदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। मख'नो गोनांदि गुवाहाटी कलाक्षेत्रआव मैया गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मिशन बसुन्धरा 3 बिथांखि बेखेवनाय हाबाफारिनि गेजेरजों आसामनि मोनथाम सोरखारि मावख'खौ बन्द खालामनाय जासिगोन होननानै इसारा होदों। गिबि मन्थ्रिया फोरमायथिनाय बादिब्ला सोरखारनो एसेबां मानि साख्रिआवलानि गोनांथि जायाखै। एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज आरो डाइरेक्टरेट अफ IWT मावख'खौ दानिफ्रायनो बन्द खालामनो हानाय जाबाय। फैगौ बोसोरावबो डिस्ट्रिक्ट ट्रेन्सपर्ट अफिसार एबा DTO मावख'खौबो बन्द खालामनो हानाय थासारिया फैसिगोन। अदेबानि बै मोनथाम मावख'नि खामानिफोरा गासैबो डिजिटेल जाखाबाय आरो दानिफ्रायनो ड्राइभिं इनस्टिट्युटआबो लाइसेन्स होनाय जासिगोन। अब्लाना DTO मावख'फोराव जेबो खामानि थानाय नंलिया। बेनिखायनो बैफोर अफिस एबा मावख'फोरा बन्द जानायनि लामायाव फैसिगोन होनना गिबि मन्थ्रिया फोरमायथिदों। मानास हायुंआरि बासबारियाव सानथामनि हाबाफारिजों बड'लेण्ड इन्टारनेशनेल वाइल्डलाइफ कनफारेन्सआ मैयानिफ्राय जागायबाय। BTRनि हाग्रा बिफाननि बानजायनायाव 2024 इं मायथाइयाव गिबि खेबनि थाखाय मैयानिफ्राय सानथामनि हाबाफारि लानानै बड'लेण्ड इन्टारनेशनेल वाइल्डलाइफ कनफारेन्सखौ खुंफुंनाय जायो। बड'लेण्ड गेजेर हायुंआरि जिब जुनार जथुम्मानि थांखिया मोनसे मुलुगनां जौस्रां महरै खामानि मावनाय, जाय हाग्रानि जिब जुनार संरैखाथियाव गोनां जानाय जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय रोंगौसार आरो रैखाथि होग्राफोरखौ खौसे खालामनाय, आरो लोगोसे हेफाजाबारि मावखान्थिफोराव नोजोर होनानै। बेनि थांखिया बे जिउ गोनां ओनसोलनि बिखायाव बायदि रोखोमनि सोरबिथिं खान्थिनि रैखाथिनि थाखाय सावरायनाय आरो गोदान दिहुनथाय राहाफोरखौ बांहोनांगौनि थांखि आरो नोजोरजों BTRनि हाग्रा बिफानआ बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जायो होनना फोरमायथिदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै आङो मिजिंथियो। एसेनोसै, गोजोन्थों।